खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि खुगा खुगा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शजों बर'फोरा सोमावसारनानै बिएससि बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा मोननो हादों आरो बर'फ्रा दिनै बेसिम सौफैदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरिफोरा रायजो राजानाव भट बिनायखौ नुबोदोंमोन नाथाय दा गुबुन हारिनि राजखान्थिनि दैदेनगिरियाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै रायजो राजानाव भट बिनो जागायनायखौ नुनो मोनदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिजेपिनो भट होनानै बिटिआरआव बिजेपिनि सोरखार खालामनो थाखाय रायजो राजानिसिम खावलायदों इएम अरुप कुमार देआ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिजेपि दोलोआ माबायदि थाग थियारि जादों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो लाबाय उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम आं गोख्रोङै ओंखारगोन थैगोन नङाब्ला थांगोन नांगौबा आंनि माइनासानो जाथों नाथाय बिजेपिआ सासन खालामगोन बिटिआरआव फामे बिबारनि मोदोमनायखौ गोसारहोगोन आरो बिटिआरआव रोखाखा बिजेपिआ बांसिन गोहो लानानै सासन खालामगोन होननानै बुंथिबाय इएम अरुप कुमार देआ लोगोसे बुंथिबावदि 15 बोसोर बिपिएफनि सोरखार सालायनायाव आरो 5 बोसोर ट्रेक्टरा सोरखार सालायनायाव बिसोरनिया दासिमबो जिल्लायाव अरायथा मावख' गैया दिनै बिजेपिनिया बिटिआरनि मोनबा जिल्लायाव गेदेर गेदेर मावख' दङ बेनो फोरमायो बिजेपिआ सिरियासै लादों फैबाय थानाय बिसायख'थियाव आसामनि गेदेर गेदेर मन्त्रि एमएलए आरो सीएम बिथांनि दैदेननायाव बिसायख'थिया जागोन आरो एबार मदिनि सासन जागोन जै श्रीरामनि सासन जागोन बिटिसिआव जेरैखि जाया बिजेपिआ बिटिसिआव देरहागोन होननानै गोख्रोङै बुंथियो इएम अरुप कुमार देआ 18 बोसोरनि उनाव रयेल चेलेन्जार्स बेंगालुरुआ जोबथायाव इन्डियान प्रिमियार लिग आइपिएलनि ट्रफिखौ देरहानो हाबाय अहमदाबादाव थानाय नरेन्द्र मदि स्टेडियामाव आइपिएल 2015नि फाइनाल गेलेनाय जादोंमोन जेराव रयेल चेलेन्जार्स बेंगालुरुआ पान्जाब किंग्सखौ 6 रानाव फेजेननो हादों पान्जाब किंग्सआ 184 रान बानायदोंमोन रयेल चेलेन्जार्स बेंगालुरुआ 190 रान बानायनानै 6 रानजों पान्जाब किंगखौ फेजेनदों फोरमायथिनो गोनांदि विराट क'हलीआ 43 रान बानायनानै रयेल चेलेन्जार्स बेंगालुरुखौ देरहासार होनायाव गोबां मदद होदों आरो 18 बोसोरनि उनाव रयेल चेलेन्जार्स बेंगालुरुआ आइपिएलनि ट्रफिखौ देरहानो हादों गोलाव बोसोरनि उनाव रयेल चेलेन्जार्स बेंगालुरुआ आइपिएल फाइनाल ट्रफिखौ देरहासार जानो हानायखौ लानानै बिथांमोननि गेजेराव रंजानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोनहा सेलेब्रेशनबो खालामदों बोथोरखौ लानानै चिरां डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय सेक्सन 163 BNSS फोसावदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे दैफोर जेरै आइ दैमा नांगालभाङा चाम्पा आरो माखासे दैफोरा डेन्जार लेभेलसिम सौहैनो हागौ बेनिखायनो रैखाथिखौ नोजोर होनानै बेफोर दैफोराव जाहाथे ना हमनो थाङा नाव जाहाथे सालाया गनायथि गैयि दैफोराव जाहाथे नाव सालाया आरो गनायथि गोनां दैफोराव नाव सालायोबाबो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम जाहाथे सालाया लाइफ जेकेट लानानै इसोर जाहाथे नावफोरखौ सालायो आरो नावआव नांनायनि बांसिन जाहाथे लेरथाय बा सुबुं दैखाङा बेनि थाखायबो सांग्रांथि फोसावदों चिरां डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय भारत भुटान सीमानि तामुलपुर जिल्लायाव थानाय सुकानजुलि पाहारपुर फायारिं रेन्जनि थाखाय खाथि खाला थानाय गामिफोराव सुबुंनि जिउ खहा जाबाय थानायखौ लानानै गोबां अजद मोनबाय थानायनि उनाव आरो थांनाय 17 मेआवसो बगाजुलि धलपारायाव 13 बोसोर बैसोनि सासे बर' गथ'आ जिउ खोमानांनाय जाथाय जानायनि उनाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि अल पार्टी कमिटिया सुकानजुलि पाहारपुर फायारिं रेन्जआव फैनानै गिदिंफैदों सुकानजुलि फायारिं रेन्जआ नर्थ इस्टनिनो इन्डियान आर्मिनि मोनसे गोनांथार ट्रेनिं सेन्टार जायखौ 1966 मायथाइयावनो बानायनाय जादोंमोन नाथाय बे फायारिं रेन्जनि जाहोनाव खाथि खालानि गामिफोराव गोबां गोहोम गोग्लैबोदों जेरै दासिम गासै 40 सुबुङानो जिउ खोमानो गोनां जाबाय माब्लाबा बमाया न'आव गोग्लैफैनायजों सुबुंफोरा थैनो गोनां जायो माब्लाबा समाव बमाया बहाबा गोग्लैनायखौ मिथिस्लाबैयाव बे बमाखौ खननो थांनायाव बमा बेफ्रुनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जायो बेबादिनो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबोदों आरो जौ न' बांफोरा खहा जाबोदों नाथाय बिथांमोनहा खहा जानायनि जि मोननो गोनां बेखौबो दिनैसिमबो मोनजोबाखै बेनिखायनो बेफोरनि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो आरो जायफोर खहा सुबुं अनसुंथाइखौ दासिम मोननो हायाखै बिथांमोना जाहाथे मोननो हायो बेखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायदों आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि अल पार्टी कमिटिया
मख'नो गोनांदि थांनाय 17 मेयाव बगाजुलि धलपारायाव 13 बोसोर बैसोनि सासे बर' गथ'आ जिउ खोमानो गोनां जादोंमोन। गेलेबाय थानाय समावनो बमाखौ मोननानै लानानै फैदोंमोन। बेनि उनाव बमाखौ खेवनानै नायनो नाजानायावनो बमाया बेफ्रुदोंमोन, जायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन 13 बोसोर बैसोनि सासे बर' गथ'आ। लोगोसेनो सानै सुबुङाबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। आसाम आरो सा सानजा भारतआवनो दैबानानि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जादों। आसामनि गासै मोन 21 जिल्लायाव 6,33,000निबो गोबां सुबुंफ्रा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। दैबाना, हा गिसिगानाय, अन्थाइ गोग्लैसिननाय, बारहुंखा बायदिजों सा सानजा भारतआव गोबां खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। दासिम गासै सा सानजा भारतआव 47 सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जाबाय। हा गिसिगानाय, अन्थाइ गोग्लैनानै फबसिनफैनाय, बारहुंखा आरो दैबानाजों सा सानजा भारतनि मोन 8 रायजोआव 47 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। 47नि मादाव आसामावनो दासिम 17 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। 17नि मादाव 7आनो हाजो गिसिखानानै फबसिननायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों। ओजोंहाय अरुणाचल प्रदेशआव 12 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। मेघालयआव 6, मिजोरामाव 6, सिक्किमाव 3, त्रिपुरायाव 2 आरो मेघालयआव 1। मख'नो गोनांदि सिक्किमाव 9 दावबायारि गाखोनाय गारिया तिस्ता दैयाव 1000 फुट गाहायाव गोग्लैलांदों। थैनायनि सन्देह खालामदों, नाथाय दासिमबो गोथै देहाखौ मोननो हानाय जायाखै। आसाम, अरुणाचल प्रदेश, मिजोराम आरो सा सानजा भारतआवनो दासिम गासै 700नि गोबां लेन्डस्लाइड अदेबानि हा गिसिगानाय जाथायफोर जादों। बेनि मादाव मिजोरामावनो बयनिख्रुइबो बांसिन मोन 552 हा गिसिगानाय जाथाय जादों। मणिपुराव मोन 93 जाथाय जादों, जायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो मिथिंगानि गिख्रंथाव महर जेरै दैबाना जानाय, हा गिसिगानाय आरो बारहुंखा बारनायजों दासिम गासै सा सानजा भारतआव 696नि बांसिन जिब जुनाराबो जिउ खहा जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि थान्दै मेल जादों, जेराव मिरु आफादनि कमिटिखौ दाफामनाय जाबाय आरो गोजाम गोदान मिलायनानै आफादखौ दाफामनाय जादों होननानै फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि आफादगिरि महरै दिपेन बर' बिथांनो बिबान होफिनबाय। लोगोसेयैनो भाइस प्रेसिडेन्टनि बिबानखौ खोरोमदाव औवारी आरो उमेश दैमारी बिथांनो होनाय जाबाय। जेनेरेल सेक्रेटारिनि बिबानखौ खनेन्द्र बसुमतारीनो होनाय जाबाय। एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिनि बिबानखौ दिनेश ब्रह्मनो होनाय जाबाय। सेक्रेटारिनि बिबानखौ बिरदाव बर', आनन्द दैमारी, बड'सा ब्रह्म आरो बिरखां नार्जारी बिथांमोननो होनाय जाबाय। बेबायदिनो माखासे दैदेनगिरि बिथांमोननो बिबानखौ होनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि आफादगिरिनि बिबान रुजुनफिननायनि उनाव दिपेन बर'नि मेगनाव मोदै। बिथाङा बुंथिदों दि समजों लोगोसे गोदान जोलैफ्रा बिबान मोननो नांगौमोन, नाथाय आफादा गावखौनो आफादगिरि महरै बिबान होफिननायलाय आरो दानि थासारिखौ नायनानै बिबानखौ रुजुनफिनबाय होननानै बुंथियो बिथाङा। राजखान्थिनिफ्राय हारिया देरसिन, बे खोथाखौबो बुंथियो दिपेन बर'आ। लोगोसे बुंथिबावदि दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनाय, समाज बेरेखा खामानि मावनायनि हेंथा आरो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि बेलायाव खामानि मावबोदों आरो खामानि मावलांगोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। मानास नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भआव बोथोरनि थासारिखौ नायनानै माखासे एक्टिभिटिखौ बन्द खालामनो थाखाय थांखि लाबाय। जेरै एलिफेन्ट साफारि आरो रिभार राफ्टिंखौ 9 जुननिफ्राय बन्द खालामथ'नाय जासिगोन। जिप साफारि आरो एलिफेन्ट आपकिपखौ 20 जुननिफ्राय बन्द खालामथ'नाय जासिगोन। बोथोरनि थासारिखौ नायनानै बेफोर एक्टिभिटिखौ बन्द लाखिथ'नाय जाबाय मानास नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भआव। आरो जेब्ला बेफोर एक्टिभिटिफोरखौ बेखेवफिननाय जागोन अब्ला गोदान नटिफिकेसन फोसावनानै मिथिहोनाय जागोन होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP 160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिभा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोना। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन।
थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि NNH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।